Hello friends, बरायबाय चेनेलाव बड' जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली फरेस्ट डिपार्टमेन्ट BTC साख्रि रिजाल्ट होबाय। बेनो जाबाय एग्जामनि रिजाल्ट आरो जायनि रोल नाम्बार दङ नोंथांमोना थांनांगोन। बेनो जाबाय फिजिकल टेस्टआव SI आरो गार्डआव। दा गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन जे आदा माब्ला मोनगोन रिजाल्ट होननानै। स' जोंबो एसे एनालाइज खालामनानै जुन दानाव मोनगोन। बेनिफ्राय जुननि लास्ट उइकआव फिजिकल टेस्ट जानो हागौ आरो सेप्तेम्बर सिगां साख्रि जायखिजाया BTCआव। दा बेखौ जों सावरायदोंमोन। दा फाइनाली रिजाल्ट फैबाय आरो बे रिजाल्टआ बबेयाव होदों जों गासैबो नायगोन। बिनि सिगां भिडिअखौ नायग्रोजोब नोंथांमोना अब्लासो बुजिगोन आरो जायफ्रा बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना चेनेलाव मोनबाय थागोन। आरो नेक्स्ट आपकामिं एग्जाम नोंथांमोना 15 जुनाव जागोन ग्रेड 3 आव जाय एडमिट बुरजा मोनदों जायखिजाया सेन्टाराव नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन होननानै CSB आ बुंदों। आरो लोगोसे इन्टारभिउ जागोन बायबा टेस्ट 13-14 जुनाव बेनो जाबाय ग्रेड 4 आव। आरो रिजाल्टआ नोंथांमोना बे दानाव एबा जुलाइआव मोननो हागौ प्लास सेप्तेम्बराव जायखिजाया जयनिं एबा इलेक्सन सिगां साख्रि। थ' बेखौ जों मोनथिबाय। दानिया फरेस्टनि रिजाल्ट सिटखौ बाव पाब्लिश खालामथ'वाखै, थाबैनो खालामसिगोन। लिंकआ एक्टिभ जाबाथाय नोंथांमोना PDF फाइलखौ मोनगोन आरो फिजिकल टेस्ट डेट फैथ'वाखै। जेब्लानो फैयो नटिसआ बेयाव CSB आव नोंथांमोना मोनगोन एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव मोनगोन। दानिया बे रिजाल्टखौ बबेयाव होदों होनोबा पेपाराव होदों। स' नोंथांमोना पेपाराव नायनो हागोन। दा जोङो बेखौ नायगोन जे रल नाम्बारखौ टेनसन गैया, आं PDF खालामनानै नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनानै होगोन एबा आंनि WhatsApp ग्रुपआव जायफ्रा दङ 1000 मेम्बार्स दङ नोंथांमोननो WhatsApp ग्रुपआव फाइलखौ हरगासिनो दङ। दा जियानो जा जों नायगोन दायो रिजाल्ट सिटखौ। स' दायो जों रिजाल्ट सिटखौ नायनोसै आरो बे इन्टारभिउआ 2024 आवनो जादोंमोन। दा बेयाव फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड मोननै रोखोमनि पस्टआ दंमोन। दा फरेस्टार ग्रेड 1 आव 84 ना मा भेकेन्सि दंमोन कमेन्ट्स खालाम नोंथांमोन, आं बारा गोसोआव गैला। स' बेयाव लांदों 9-12 लांदों एबा 1:10 फिजिकल टेस्टआव लेंहरनायखौ नोंथांमोना मोनदों। स' बिनिफ्राय बे रल नाम्बार दङ नै F सिरिज दङ। स' बेखौ नोंथांमोना नायनो दाबाव। दा बेयाव स्क्रिनशट खालामना ला नोंथांमोना एबा भिडिअखौ पस्ट खालामनानै लासै नायबानो जाबाय जाहाथे नायजोबनो हायो। आरो लोगोसे जोङो गार्डआवबो नायगोन। अके फरेस्ट गार्डआव बेसेबां लांदों होनोबा 1:10 लाङोबा फरेस्ट गार्डआव 330 पस्ट दंमोन अब्ला 3300 सामथिं पस्टआ जाहैनांगौ फिजिकल टेस्टआव। स' बेयाव फिजिकल टेस्ट पास खालामबावनानै नोंथांमोनखौ आरोबाव लास्टआव बायबा टेस्ट दङ होमबासो साख्रि फाइनाला। दा बे फिजिकल टेस्टनि डेट फैथ'वाखै, थाबैनो नटिस मोनथारसिगोन नोंथांमोना जिखुनु जाया वेबसाइटआव आरो जेब्लानो मोनो थ' नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन नै। दा बे जाबाय गासैबो फरेस्टार ग्रेड 1 नि एन्ड राइट साइडआव नोंथांमोना नायोबा बेनो जाबाय फरेस्टार गार्ड दङ। नैबे जाबाय फरेस्ट गार्ड 3368 खौ लांदों। स' बेखौ नायोबा 1:10 फिजिकल टेस्टआव लांनायखौ नुनो मोनदों। दा नै रल नाम्बार वाइज नोंथांमोना मोनदों। बेनो जाबाय G सिरिजखौ नायोबा 1, 2, 4 दङ, 6 दङ, सेम रुमावनो पास खालामनायखौ नुनो मोनदों। अके दा बे टाइपनि जाय पास जाबाय फिजिकल टेस्टनि थाखाय एकदम नाजादो आरो मेरिट बेसिसआव नोंथांमोना साख्रि लानो नाजादो। बेनो जाबाय फरेस्टनि फिजिकल टेस्टआ खालि थाबायनायसो। हौवाफोरा 26 km थाबायनांगोन 4 घन्टायाव आरो हिन्जावफ्रा 16 km थाबायनांगोन 4 घन्टायाव। दा बेनो जाबाय आरो बे फिजिकल टेस्टआ आं सानदों जुननि गेजेर सप्तायाव एबा लास्ट उइकआव जानो हागौ। थाबैनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो आरो जायफ्रानो रानिं खालामबाय थाखाय टेनसन गैया, रानिंबो खालामनो हायो। जास्ट टाइमिंनि गेजेरावल' मोनहैनांगौ, खुनु एक्सिलेन्ट खोथा गैया। खालि टाइमिंआव हाबबानो बेनो जाबाय क्वालिफाइड। दा बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट। भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रिजाल्टखौ नायनो हायो।